गासैनिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंसोरनो जासिनाय जाबाय। गासिबो फैजोबदों ना? फैजोबाखैबा हले दिगदार जागोनलै। आं जाबाय गामिनि देरसिन लावखार, इंराजियाव बुङो सिनियर लावखार। दा सिनियर हिसाबै आं नोंथांमोननो मोननैसो बाथ्राखौ बेयाव टिउसन हिसाबै फोरोंनो थाखाय नुजानाय जादों। लावखार जानाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। लावखार जानायनि गिबियावनो दा नोंसोर मिथिगौ नोंथांमोननि नामफोरा सोरनियाबा सोगोमसार, सोरनियाबा दैमालु, सोरनियाबा मिजिं, मोजां मोजां मुं। नाथाय जेब्ला माहाजोनाव फैगोन नोंसोरनि मुंफ्रा सोलायगोन। माबायदि सोलायगोन? जायनो नाफाम मोनजायो बिनि मुङानो नाफाम जागोन। जाय फान्थाव मोनजाफैग्रोगोन बिनि मुङा मा जागोन? फान्थाव जागोन। दा फान्थाव नामखौ मोननानै नों लाजिनोसै? लाजिनाङा, लाजिनानै जेबो लाब गैया। बुजिदों? बुजिमोनदों ना? गोजोन्थों। दा आङो गिबियावनो खुन्थियाया माबायदि जायो बेखौ थिउरि हिसाबै दिन्थिनि। लेखा फरायनायावथ' गैला। आदा फैलाव बायदि लावखार जागोन। नांगौ नोंनो? खुन्थियाखौ जों माबायदि दाननांगौ? मोसौखौ नायनानैसो जों खुन्थियाखौ दाननाय जागोन। बेसेबां गिदिरनो बेसेबां खुन्थिया गोलाव नांगोन, बेसेबां फिसा मोसौनो बेसेबां खुन्थिया फिसा नांगोन, आं नोंसोरो दिनै थिउरि हिसाबै फोरोंगोन। दाना नाय खुन्थियाखौ माबायदि दाननाय जायो। दुयाबो गावनावनो थायो। बारा गामि गामि नागिरलायनाङा। नाय बे जाबाय मोसौ गिदिरनि खुन्थिया। दाना बेखौ गेदेरनिफ्राय एसे फिसा खुन्थियाखौ माबायदि दाननांगौ नाय। बे जाबाय एसे फिसानि। बुजिदोंना? दाना इनिफ्राय फिसासिनखौ माबायदि दानो नाय। बे जाबाय मोसौ फिसानि। बेखौनो मा होनना बुंनाय जायो? खुन्थिया होननानै बुंनाय जायो। मोसौ फिसानियाव बेखौ दोबा जानाय नङा। मोसौ फिसानाव नैबेखौसो दोनांगोन। मोसौ गिदिरनाव नैबेखौ दोबा जानाय नङा। नैबेखौसो दोनांगोन। बुजिबाय? हनै सासे फैबावबाय। नों फैबायबो अखा हाबायलै। मानसियालाय अखा रासिनो माब्रा? नों फैनायनिफ्रायनो अखा हादों। जियानो जा गाबोन बे जायगायावनो मोजाङै सिखायबावगोन। गोसोआव थाबायथ'। दिनै जाथ'बायना? जाथ'बाय। थांथ'दो। ओइ मोजाङैलै मोजाङै। बे फाग्लाया देन्जार जागोनलै। गोरोंखाथार मानसिया। बाय बाय बाय। दा मोसौ खुन्थिया दानदोलै आगै सना। मोसौ खुन्थिया। लावखार थानाया एसेबां गोरलै नङालै सना। थिग बेफोरबायदिनो खुन्थिया दाननायाबो एसेबां गोरलै बाथ्रा नङा। नों मिथिगौ? मोसौ खुन्थिया दाननायाबो मोसौखौ नायनानैसो खुन्थियाखौ दानो। मोसौ लाना मोसौ खुन्थिया। मोसौ फिसानि थाखाय खुन्थियानि गोनांथि गैया। बेनि बिमायानो जाबाय बेनि खुन्थिया। बेनि थाखायनो बिमानोसो गोलाव गिदिर खुन्थिया दोना दोननांगौ। अब्लानो फिसाया बिजोंनो थाफाबाय थागोन। बेफोरबायदिनो मोजां मोनलायनायावबो सना। लैलाया मजनुनि बिखायाव खुन्थिया दोनानै दोनदोंमोन अननायनि। हायोबा नोंबो आंनि बिखायाव खुन्थिया दोनानै दोनदोब्रा सना। ओइ फैलाव। ओइ एबार हले रुवाथिया खारदोंमोन नालाय। रुवाथिया खारोब्ला
नोंसोरजों ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनांगोन मिथिबाय साला बोराय बुरि जालांदों बांसिनसो फानलु खेबदों बायदि जालांदों सालाफ्रा हाबावगोन बे रुवाथि आंखौ बावनो हाबावगोन आदै आंखौ दोबथारनानै दोननोब्ला लहानिसो खुन्थिया नांगोन आदै है नांगौ नोंनो जालालै बैलाय सोर जोंनि लावखार बियो फामि नंगौना नङा जाखो फालाय जानो नंगौना नङाथाय आरो बेलाय सोरथो जाखो बे आंनि लोगो खुलुमबाय खुलुमबाय आदै नै फामि फैदों फामि फैदोंलाय आदै रागा जोंलाबाय थायो आंखौ फै आयै आदै दे आदै दे सिगाङाव खबर हरबानो जायोमोन दिनैसो बेदर मोनजासिगोनलाय गोथाव साला बबेनि जाखो लोगोआ आं क'क्राझारावनो थायो आदै क'क्राझारनि ना आं फंसे बाथ्रा सोंनि मा सोंदो माथोहाय हटेलाव अमाजों नारजि मोनजायोनो फैलाव गोदाव सोराव जाथारबाय नोङो